बेहाय जाफैबाय थायो बिसोरो मानसि बायदि खनना जायो नालाय नुदों मानसि बायदि खनना जायो बेखेवना नायना बोरलाना नायबावगोनसै बियो इनि माबायदि नायदो बोखारना जागोन दे नायबाय था लेथ्रा गारनायाव बिसोर खनना जाबाय आरो मासेयाव गोजौ दङ नै हाबबाय हाबलालायबाय जानो मोनजाबाय थालिर बिगुरनि जाबाय थालिर बिगुर थालिर बिगुर जाबाय मासेया नै आरो माल लाबोदों नै बे मालखौ बोख्लायनांगौ बेनि थाखायनो नेबाय थादों आङो बे बिल्डिं सिङाव सोगोन आरो ना बिल्डिंखौ नायनांगौ आं उनाव मोजां देखायगोन आरो ना नोंथांमोननो बेखिनिखौनो साजागोन नाय बारि आरो ना न'फोरा याव गार्बेज गारग्रा जाखाना मानाय बायदिसिना होनगारो ओरैनो माबायदि जिरायदों मानसि आरो फैबावदो आरो मोनजाबायदि मोनजाबावगोन होननानै फैबावदो बे फैबाय थायो जादों माबायदि नै माबायदि जादों मासेया थांबाय गैला गैला मासेया थांबाय बे थालांबाय दा थांगोन बिसोरबो बिराद फालो फालो फैयो बिदिनो मोनजायो नालाय बायदिसिना होयो नालाय मानसिफोरा ओंखायनो फैबाय थायो मोख्राफ्रा नागिरबावदो हेलौ लोगोफोर आं नोंथांमोननो मोख्राखौ देखायबाय नोंथांमोना माबायदि नुखो मोख्राफोरनि जानायखौ एक्जेक्ट मानसि बायदि नुयो आङो माने आं एकदम मानसि बायदि नुखाथारो आरोना आं मोख्राफोरनि जानायखौ थेंक इउ लोगोफोर आंजों लोगोसे मोख्राखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना थेंक इउ बाय